everyone, welcome back to my YouTube channel. Kalamby. नोंथांमोनखौ आंनि मोनसे गुबुन भिडिअ बरायनो थाफिनबाय आरोना लोगोफोर। ओमफ्राय नै लोगोफोर आं दाखालिनि भिडिअखौनो मोनसे इदिनो गोलाव जादोंमोन नालाय भिडिअआ बेनि थाखायनो एसे एडिट खालामनानै होफिननाय जाबाय आरोना लोगोफोर। आसा खालामो नोंथांमोना आंनि भिडिअखौ जोबजासे नायगोन होननानै। थ' बिदिब्ला लोगोफोर आंनि भिडिअखौ स्टार्ट खालामलांनोसै। बिनानाव गेमसि दैमारिखौ नैबेवहाय जिहेते बिथाङा नुजाथिफैनो हाबाय बिथांखौ गावनि जास्ट मोसानायखौ जोङो दान्दिसे उनाव लाबोगोन सम दंबावो बिथांजोआ मोनजायाखै ना मोनजायाखै बायदि मोनदों आङो दानिसो एसे नुदों जिखिनि इसे माबाफोर रायज्लायनो मेसेजनि थाखाय आं खावलायबाय बिनानाव गिबियावनो आंनि गोसो गोरबोनिफ्राय दिनैनि बे जथुमायाव नुजाथिफैनो हानाय बयबो रायजो राजा नोंथांमोनखौ आंनि गोसो गोरबोनिफ्राय खुलुमनाय साबायखर आरो लोगोसे नैबे आदानि भिडिअखौ आं बिराद नायदोंमोन दै सिगाङाव मोनसे मेथाइ दंमोन ना बिराद फेमास जादोंमोन ना औ एलबामा औ ब्लेक बिउटिया औ बिराद डेन्जार जाखादों आरो बिराद मोजां जादों लोगोसे लोगो मोनफेराखैमोन नामा जोङो बिदि साखाथियावहाय स' दिनैहाय लोगो मोननानै बिराद गोजोननाय मोनदों आरो लोगोसे एलबामाव बा भिडिअ'आव जेसेबांखिनि हेन्डसाम नुयो बेनिख्रुइ बांसिन हेन्डसाम बिथाङा गोजौ गिदिर दाद जांगिला ना मेथाइ खननाय बा मोसानाय नुलांबाय थानो मोनगोन गोजोन्थों बयखौबो बिनानावनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामनो थाखाय खावलायबाय गोजोननाय थाबाय सार ओमफ्राय नै जोंबो लोगोफोर एसे रिल्स खालामनानै लाबाय आरोना जायाबाबो